दिनै आन्दलन खालामगासिनो बेफोर सोब नाटक ड्रामा होननानै नंगौ बिथाङा बुंदों BPF खौ बुंनो समायगौ बा BPF आ UPPL खौ बुंनो समायगौ नाथाय दिनै UG ब्रह्म सारा सोरखौ बुंदों एबसुआबोथ' आन्दलन खालामदों एबसुआ नाटक नामा नोंसोर सोंदो नोंथाङा आन्दलन खालामनाया दिनै गासिबो नाटक ड्रामा होननानै बुंदों हाग्रामायासो बुंबाय एबसुखौ दिनै मानगोनां UG ब्रह्मआबो बुंबाय गासिबो नाटक गासिबो माने बर' साहित्य सभायानो होन आबोबानो होन बनसुआनो होन बा एबसुआनो होन बा ट्राइबेल संघआनो होन गतै गासैनिबो आन्दलना गासिबो ड्रामा होननानै बुंदों डिलिमिटेसननि खोथाखौ लानानै आं बुंबोगासिनो दङ आरो बुंबायबो थागोन आंल' नङा दुलाराय बर' रायजोआनो बिनि सायाव मतामत होगासिनो दङ आन्दलन खालामदों खोथा बुंदों मेम'रेन्डाम होदों दा जोबथा खोथाया बेनो जोङो बियाब्ला रावनिफ्रायबो जेबो मोना दराव सौवाब्ला रावनोबो खेवनानै होनाय जाया सिदा खोथाया बेनो जोङो बिनांगोन जोंनि गांनाय उखैनायखौ जों रायजोआनो जोङो सरकारनो मिथिहोनांगोन जोङो बेबायदि जायाखै आरो बेखौ जों लुबैयाखै होननानै जोङो इलेक्सन कमिशनारनो जोङो होनांगोन जेरै सासे उन्दै गथ'आ उखैब्ला गाबो आरो बिमाया बेखौ मिथिनानै बिसानो नांगौ आहारखौ होयो जगायो थिग बेबायदिनो जोंनि नांगौखौ जेब्लासिम जों बिया जेब्लासिम जों गाबा रावनोबो जेबो होनाय जाया बिनिखायनो दिनै नुदों बेजों बे मुं सुलायलायनाय दुखु मोनलायनाय नारलायनाय सोंखारिलायनायखौ जों नुदों बे जेबो नङा नाथाय जोंनि दाबिया थानांगोन जे जोङो गोजोननाय मोनाखै एसेमब्लि सिटआनो होन लकसभा सिटआनो होन जों गोजोननाय मोनि होननानै जोङो फोरमायनांगोन बे सिदा खोथा दिनै BPF आ UPPL खौ बुंदों मिसा दिनै UPPL आ बुंदों BPF खौ मिसा दिनै हाग्रामाया बुंदों एबसुखौ UG ब्रह्मआ बुंदों हाग्रामाखौ बा गतै बेबायदिनो माने सोंखारिलायनाय मुं सोलायनाया दिनै जों नुनो मोन्दों नै दाख्लैनि सानसेनि आगोल जोंहा UG ब्रह्म सार मिनिस्टार आसामनि बिथाङाबो बुंबाय जायफ्रा दिनै आन्दलन खालामगासिनो बेफोर सोब नाटक ड्रामा होननानै नंगौ बिथाङा बुंदों BPF खौ बुंनो समायगौ बा BPF आ UPPL खौ बुंनो समायगौ नाथाय दिनै UG ब्रह्म सारा सोरखौ बुंदों एबसुआबोथ' आन्दलन खालामदों एबसुआ नाटक नामा नोंसोर सोंदो नोंथाङा आन्दलन खालामनाया दिनै गासिबो नाटक ड्रामा होननानै बुंदों हाग्रामायासो बुंबाय एबसुखौ दिनै मानगोनां UG ब्रह्मआबो बुंबाय गासिबो नाटक गासिबो माने बर' साहित्य सभायानो होन आबोबानो होन बनसुआनो होन बा एबसुआनो होन बा ट्राइबेल संघआनो होन गतै गासैनिबो आन्दलना गासिबो ड्रामा होननानै बुंदों नाथाय मोनसे खोथाया बेनो जों जेब्लासिम बिया जों होनाय जानाय नङा रावनिफ्रायबो जों मोनफेराखै आरो मोननाय नङा आङो लास्टायाव बेखौनो बुंदों जेखियानो जोङो सोंखारिलाया मानो दाबिया जोंहा मोनसेयानो थानांगोन जे जों उदालगुरिखौ लकसभा हिसाबै जोङो नांगौ आरो हायोब्ला नैबे जिथु एसेमब्लि सिट जोंनि क'क्राझार बा गासैनिबो जिथु BTR आव 15टा होदों ST नि सिटखौ मा खालामगोन बेखौसो दाबि दैखांनो थाखाय आङो खावलायदों हायाबाथ' हाया मा खालामनो गभर्नमेन्टआथ' अल इन अल नङा होमबा गभर्नमेन्टआ जेखौ खालामगोन बेनो जागोन आरो बेनो जोबथा खोथाया सिदा खोथा जुदि गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो उदालगुरिखौ नांगौ होनोब्ला बे जागोन आरो जुदि नाङा होनाब्ला उदालगुरिया लकसभा जानाय नङा सिदा खोथा बेनो नङा होमबा नांगौ होनोब्लानो मोनगोन आरो नांथ'वा जोंनो नाङा होनोब्लानो बियो जानाय नङा सिदा खोथाया बेनो बास